बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ क'क्राझाराव कच राजबंसि सनमिलना एसटि दाबिखौ लानानै 2 घन्टा सोमावसारदों। न' एसटि न' राइट्स होननानै कच राजबंसि हारिनि सोद्रोमाफोरा क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों हुस्रिखावनानै एसटि मर्यादा मोननो दाबि दैखांदों। बिसायख'थिनि सिगां कच राजबंसिफोरनि एसटि बिलखौ रायजो सभायाव लांना दोननानै बिसायख'थिनि उनाव एसटि मर्यादा होगोन होनना, नाथाय बिजेपि सरकारा फैफिननायनि उनावबो रायजो सभायाव सौहैनाय बिलखौ दिनैसिम आखाइ होआखै बिथांमोना। बिसायख'थियाव फैफिनगोन, नाथाय बेनि सिगांनो कच राजबंसिफोरनो थाबैनो एसटि मर्यादा होआब्ला बिजेपि सरकारनि हेंथायै सोमावसारनाया गोख्रोंसिन जागोन होनना रोखा बुंथियो। बाक्सायाव सानै NLFB सोद्रोमा हमदों। गोबाव समनिफ्रायनो बायदि समाज बेरेखा खामानियाव नांथाबबोनाय सानै NLFB सोद्रोमाखौ बाक्सा पुलिसा मैया हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय बोसोराव बे सानै NLFB सोद्रोमाया गावसोरखौ गथायखांनायनि उनाव उदालगुरियाव थानाय NLFB डिजेनेटेड केम्पआव साननैसो थादोंमोनब्लाबो बावैसो सानैबो सोद्रोमाया डिजेनेटेड केम्पनिफ्राय खारखोमाबोदोंमोन। गुबुन फारसेथिं पुलिसा गोदान मोनसे आफाद जोनोम होनायखौ मिन्थिनानै NLFB सानै सोद्रोमा फारियै 28 बोसोर बैसोनि समर रामसियारि आरो 21 बोसोर बैसोनि चन्दन रामसियारि बिथांमोनखौ गावबा गावनि न' श्रीपुर आरो दारागावनिफ्राय पुलिसा हमनो हायो। पुलिसा हमनानै सानै सोद्रोमाखौ जोबथेसालियाव दैथायहरो। चिरां जिल्ला धालिगाव थानानि सिङाव थानाय खामारपारायाव राजा बर'खौ गावथारनाय जाथाय, मालिभिटा आरो आनन्द बाजाराव जालांनाय रां लुथिनाय जाथायखौ लानानै दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम गासै 2 घन्टा थरना होगोन चिरां जिल्ला एबसुआ। बे थरनायाव जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु कुमार मोसाहारि बिथाङा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों। बे साननैसो सासेनि उनाव सासे सिलेनि गुलिजों बर' लाइमोनफोरा जिउ गोमागासिनो। चिरां जिल्लानि धालिगाव थानानि सिङाव थानाय खामारपारा गामियाव दुथांफोरनि गुलिजों जिउ गोमानाय राजा बर'नि नखराव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दुखुथिया नखराव फैनानै जिउ गोमानाय लाइमोननो बिबार बावो। बिबार बावनायनि उनाव खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा बुङोदि बे जाथायखौ जायखिजाया मानो जायनो बे जाथायजों लोब्बा दङ बिनि सायाव गोख्रों राहा लाथारनांगोन। गोजोनखौ सिफायग्रा दायनिगिरिफोरखौ रेहाय होनाय नङा, दायनिगिरिखौ आयेन बायदि साजा होगोन होनना। मोननै जिनै इउटुब चेनेलफोरखौ मिरु सरकारा बन्द खालामबाय। मिनिस्ट्रि अफ इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिंआ मैया भारतनि बेरेखायै नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय मोननै जिनै इउटुब चेनेलफोरखौ बन्द खालामो। बे एखे जाहोननि थाखायनो मोनब्रै पाकिस्तान बेस इउटुब चेनेलफोरखौ बेन खालामो। बेजों लोगोसे मन्थ्रि बिथाङा मोनथाम टुइटार एकाउन्ट, मोनसे फेसबुक एकाउन्ट आरो मोनसे वेबसाइटखौ बेन खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला बेफोर चेनेलफोरा टिभि निउज चेनेलनि लग' आरो नंखाय थाम्बनेल बानायनानै भिउवार्सफोरखौ मिसगाइड खालामो, जायनि थाखाय बन्द खालामनाय जायो होनना। मिरु एबसुआ चिरां जिल्ला धालिगाव थानानि सिङाव थानाय खामारपारायाव बर' लाइमोन राजा बर'खौ दुथांफोरा गावथारनाय जाथायखौ खौरां लाहैदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। गावथारग्रा दायनिगिरिखौ थाबैनो आसाम सरकारनि नखर बिफान आरो पुलिस बिफाना नागिरनानै दिहुननांगौ आरो हमनांगौ आरो गोख्रों साजा होनो दाबि खालामो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे जाथायाव भुगिनांनाय नखर एबा राजा बर'नि नखरनो एबसुआ 50 लाख रां होनांगौनि सरकारनिसिम दाबि खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।